खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा आसामाव सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा ड्रन मोनजेनबायानो दै दा बेनिखायनो जुदि नोंथांमोनाबो सेल्फ हेल्प ग्रुपआव दङबा नोंथांमोननि बे ग्रुपआबो ड्रन मोननो हागौ दा बेनिखायनो बे भिडिअखौ गासैबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि ड्रनआ बेसेबां गिदिर जागोन नुनायाव माबादि नुयो बोरै बिरहोनांगौ आरो नोंथांमोना बे ड्रनजों मा खामानिखौ नोंथांमोना मावनो हागोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन आरो ड्रनखौबो नोंथांमोना नुनो हागोन माबादि साइजनि जागोन दा बेनिखायनो बे भिडिअखौल' गासैबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय जानो हागौ नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपआ ड्रनबो मोनफ्लांनो हागौ जुदि मोनोबा नोंथांमोना मा खामानियाव इउज खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिनो हागोन दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायखाबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायनानै थाग्रोबाय दे नोंथांमोना गोबां मानसियानोथ' माने भिडिअखौ नायो आरो नाथायबा दासिमबो 50%निबो बारा सुबुंफ्रानो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जायो दे नोंथांमोना जायफोर चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय दे ड्रननि बागै नोंथांमोना नायनो हागोन नै आसाम स्टेट लेभेल रुरेल लाइभलिहुड मिशन बे जोंहा बे ASRLM जायखौ जोङो आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन होनना मिथिनाय जायोना बेवहायनो जोंहा गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा रेजिस्टार जायो आरो दा बेवहायनो जोंहा फेसबुक पेजाव बिथांमोना माखासे खोथाखौ खोन्थाहरदों जेरै ड्रना माबादि आरो जोंहा बबे आसामनि बबे डिस्ट्रिक्टआव मोनखो बेखौबो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै खोन्थाहरदों जेरै नोंथांमोना नायनो हागोन नै माबायानो जायाखै सानसेयानो जायाखै मैया हरदों आरो तिनसुकिया डिस्ट्रिक्टनिखौ बिथांमोना भिडिअ खालामना खोन्थाहरदों आरो जानो हागौ आसामाव मात्र तिनसुकिया डिस्ट्रिक्टआवल' ड्रनखौ मोनाखै जानो हागौ दै बेलेग डिस्ट्रिक्टफ्रावबो ड्रनखौ मोनजेनबाय जानो हागौ जुदि ड्रनखौ मोनाखैबाबो ट्रेनिं बायदिसिना सोलिगासिनो दंबो जानो हागौ दै जिखियानो जाया मानो दा बे तिनसुकिया डिस्ट्रिक्टनिखौ होदों नालाय दा बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानबाय आरो नोंथांमोना गिबियावनो बेखौ मिथिग्रोनांगोन नोंथांमोननि बे ड्रननि नामा मा जागोन नोंथांमोनाथ' सेल्फ हेल्प ग्रुपआ ड्रन मोनगोन नालाय दा नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि ड्रननि नामा जाहैबाय नाम' ड्रन जाहैबाय जोंहा बे जाहैबाय जोंहा ड्रननि नामा दै नाम' ड्रननि नामाबो बिदि आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हाबाय नै ड्रनखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ नै ड्रना गिदिरानो नै दा बे ड्रनजों नोंथांमोना सासे मानसिखौनो दैखोनो हागोन बायदि नुखायो साइसआवथ' नोंथांमोना नायनो हागोन नैबे हिन्जावसाया नैबे नाम' ड्रन ड्राइभार नैबे जाहैबाय बे सालायदों आरो बे रिमट बायदिजों बे ड्रनखौ सालायदों नोंथांमोना दायो भिडिअखौ नायब्लानो जाबाय दा बे हिन्जावसा मानसि माने बे सेल्फ हेल्प ग्रुपनि सासे मेम्बार आरो दायो बिथाङा बे ड्रनखौ सालायदों दायो नोंथांमोना नुबाय जानांगौ माबादि सालायदों बिथाङा रिमट बायदिजोंनो माने ड्रनखौ सालायनो हागोन दा बिनिफ्राय बे ड्रनजों नोंथांमोना मुलिबो सारनायखौ हागोन बिनिफ्राय नोंथांमोना दै सारनोबाबो हागोन हासार सारनोबो हागोन इउरिया सारनोबाबो नोंथांमोना हागोन आरो बे ड्रनजों जेरै बे हिन्जावसाखौ नोंथांमोना सारनायखौ नुदों जानांगौ दै नङाबा बे मुलि सारदों आरो बेहायनो दा बेबादि नोंथांमोना खामानियाव बाहायनो हागोन आरो नोंथांमोना बे ड्रनखौ मोनोबा जुदि सेल्फ हेल्प ग्रुपआ नोंथांमोना गासिबो गावबागावनि खामानिफ्राव बाहायनो हागोन जेरै नोंथांमोना गावबागावनि आबादफ्राव मुलि सारनोबाबो नोंथांमोना बाहायनो हागोन आरो आबादा माबादि जादों गेजेर नायगिदिंनायावबो नोंथांमोना हागोन जेनेबा 10 बिगासो जायोबा माइ गायनाया दा बे 10 बिगा माइखौथ' नोंथांमोना दुब्लि हाबै नायजोबनाया एसे सम्भब जायाना दा बेनिखायनो आरो दैफ्राव हाबनांगौ जायो दा बेनिखायनो गेजेर हाबनालासिनो नोंथांमोना मा खालामनो हागोन नोंथांमोना ड्रनजोंनो आराम भिडिअ नुखायो नालाय आराम गोजौनिफ्राय नायनो हागोन बबेखिनिथिं एम्फौ जादों जायाखै बेखौ नायजोबनो हागोन आरो मुलिखौबो नोंथांमोना फारि सारजोबनो हागोन आरो दा बेनिखायनो बे ड्रनजों नोंथांमोना गोबां खामानिखौ मावनो हागोन आरो मुलि सारनायावबो नायगिदिंनायावबो आरो बायदिसिना खामानियाव नोंथांमोना मालफोर ट्रेन्सपर्टेसन खालामनायावबो नोंथांमोना हाबावगोनसो गुबुन दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम नोंथांमोना माल लांनायावबो हाबावगोन दा बिनि अनगायैबो नोंथांमोना ग्रुपआव बाहायनायनि अनगायैबो नोंथांमोना बेलेग मानसिफोरनोबो बाहायनो हरनो हागोन जेनेबा दानि मानसिफ्राथ' टेक्न'लजिखौ बाहायनो मोजां मोनखायो नालाय जेनेबा हमना ला सोरबा आबादारिया नोंथांमोननियाव मुलि सारनो थाखाय बे ड्रनखौ लांफैबा नोंथांमोना थांनानै सारना हैबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना फैसा लानो हासिगोन आरो नोंथांमोना फिस हिसाबै नोंथांमोना चार्ज लानो हासिगोन आरो माने फैसा लानो हासिगोन आरो बेसेबां नोंथांमोना लायो नोंथांमोननि सायाव बेबादि जाहैगोन आरो दा बेबादिनो नोंथांमोना माने सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा खामायनो हालायगोन आरो बे ड्रननि जोहै जेनेबा हमना ला नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ ड्रनखौ मोनफ्लाङोबा नोंथांमोना बे ड्रनजोंनो बेलेगफोरनाव खामायनाय लोगो लोगोनो बै जाय माने मुलि सारग्रा मानसि बे गाव मुलिखौनो सारनो आरो बाखागोन आखाइजों दा बे माने ड्रनजोंनो मुलिखौनो सारनो लुबैखाबाय थाखागोन आरो टेक्न'लजिखौ जेब्ला बिथांमोना बाहायजेनगोन अब्लानो माने गासिबो गोसो जाखागोन आरो बाखागोन मानसिफ्रा मुलिफोरखौ आखाइजों दांनो दा बेनिखायनो बे ड्रनफोरनि बिराद गोनांथिया जागोन आरो मानसिफोरा दा बेनिखायनो बेबायदिनो नोंथांमोना माने नाम' ड्रननि जोहै सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा आरो फैसा खामायनो हासिगोनलाय आरो दा नोंथांमोना ड्रनखौथ' नुखाबाय सिनायबाय जानांगौ ड्रनाथ' गिदिरानो सासे मानसिखौनो बिरनो हागोन बायदि दैखोनानै
दा बेबायदि साइजनि आरो ड्र'ना दा बिनिफ्राय हिन्जावसाफ्रानो नोंथांमोनानो सालायनो हागोन आरो माने सेल्फ हेल्प ग्रुपआव सासे मेम्बारखौ सायख'गोन आरो माने सासे मेम्बार जायो माने एसे रोंगौथि गोनां बेखौ सायख'गोन जानो हागौ दा बिनि माने गासिबो ट्रेनिंखौ होगोन आरो ड्र'नखौ बोरै सालायनांगौ बोरैहाय इउज खालामनांगौ खेथि मावनायफ्राव बोरै बाहायनांगौ बिनि माने आबुङै बिथांमोना डिटेल्सै फोरोंगोन जानो हागौ फोरोंखागोन आरो जानो हागौ नङा फोरोंगोन दा बेबायदि माने सासे मेम्बारा गासिबो माबाखौ मोननानै नलेजखौ मोननानै बेबायदि माने ग्रुपआव माने ड्र'नखौ सालायगोन आरो दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ड्र'ननि साइजआ माबायदि दा जोंहा माने आसामनि गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनगोन बेथ' जानो हाथावना नङा दै माने माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौल' सेलेक्ट खालामगोन जायफोर एलिजिबोल जागोन माखासे कन्डिसनफोर थानो हागौबो जानो हागौ जेखियानो जाया मानो नोंथांमोननि ग्रुपआ जुदि सेल्फ हेल्प ग्रुपआ सेलेक्ट जाफ्लाङोबा नोंथांमोना ड्र'नखौ मोनोबा नोंथांमोननि थाखाय जोबोद मुलाम्फा जागोन आरो दा जेखियानो जाया मानो जों माने गोबां मानसिफ्रानो आसामाव दासिमबो महिलाफ्रा माने गोबाङानो दासिमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव गैबावासो दा बेनिखायनो सेल्फ हेल्प ग्रुपआव थायोबा नोंथांमोना गोबां दायो मुलाम्फा मोननो हायो बेंकनिफ्रायबो खमावनो नोंथांमोना लन मोननो हायो इन्ट्रेस्ट रेटआ जोबोद खम जायो सरकाराबो ओरैनो फैसा होलाबाय थायो मालाबा दाबोथ' 10,000 नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो बेनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टआबोथ' जोंहा फैसा होदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो दा जोबोद माने मुलाम्फा गोनां आरो नोंथांमोना नै ड्र'नबो मोननो थांगासिनो दङ आरो इयुनावबो नोंथांमोना मा बुस्थु मोनलांबावो दा बेनिखायनो नोंथांमोना महिलाफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाया जोबोद मोजां आरो नोंथांमोना जोबोद सरकारनिफ्राय गोबां मुलाम्फा मोनलांबाय थागोन इयुनावबो दा बेनिखायनो जायफोर दासिमबो सेल्फ हेल्प ग्रुप गैयाबा गोख्रैनो सेल्फ हेल्प ग्रुप बानायलायबानो जाबाय 10 जनसो मानसि जालायनानै सेल्फ हेल्प ग्रुप बानायबानो जाबाय थांनाय बोसोरफ्रावबो गोबां मानसिफ्रानो सेल्फ हेल्प ग्रुप बानायदों नोंथांमोना बेखौ अनलाइन नायनो हायो थांनाय बोसोरफ्रावनो गोबां मानसिफ्रानो माने सेल्फ हेल्प ग्रुपआव बानायदों आरो आं रेजिस्टार जानाय बायदिसिना बेखौ अनलाइन नायनो हायो नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जादों आरो दा बेनिखायनो हिन्जावसाफ्रा नोंथांमोना जेनेबा गोबां मानसिफ्रानो दासिमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव गैयाबा लोगोफोर जालायदो 10 जनफोर मानसि 11 जनफोर मानसि ओमफ्राय नोंथांमोना ग्रुप मोनसे दाबानो जाबाय रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय दा नोंथांमोनाबो मुलाम्फाखौ मोनबाय थानो हागोन आरो खम फैसानि नोंथांमोना लन मोननो हागोन नालाय ओरैनोथ' नोंथांमोना मालायफोरनाव सुद लालाबायोबाथ' नोंथांमोना गोबां सुदा एसे बारा जाहैयो आरो दा बेनिखायनो लनफोराव नोंथांमोना खम इन्ट्रेस्टआवनो थाइफा थाइनैनि बे सुदावनो नोंथांमोना लनखौ मोननो हागोन आरो जोबोद मोजां आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि ग्रुपआव गैयाबा ग्रुपफोर बानायना लाबानो जाबाय मानसिफोर एसे जालायनानै दा बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दै नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमबक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामलांबानो जाबाय आरो बे भिडिअखौ शेयार खालाम आरो बेबायदि नोंथांमोना भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों